बोल 11:30 जाबाय साढ़े 11 हो गया अब तक नहीं सोना तेरे को हैं नहीं न'निफ्राय एसे जिनिस फैदों बे चेन्नाइनिफ्राय बे मुलि आंनि ओमफ्राय नैबे न'निफ्राय खाजा फैदों खाजा न'नि खाजा अमा गोरान सबाय गोरान लेबु बायदिसिना खेवसै दे बांद्राय जेबो बिहराखै ओरैनो अमा बोथिसे जानो लुगैनायखाय बिहरदोंमोन एसे ना दवाई खाते क्या हो बे हालदै नैबे जाहैबाय लेबु नैबे जाहैबाय सबाय ये थोड़ा खट्टा है जो मैं गाड़ी में स्मेल करके जा रही थी यस ये क्या है मालूम आपको चॉकलेट दादा दादी ने चॉकलेट भी भेजा है नहीं भेजा है भाई आंनि खाजा मगरा चलो महर अभी इसको ऐसे ही रख दो कल खोलेंगे ठीक रख दो और मेरा अब तो फ्रिज के अंदर रख दो जाओ चॉकलेट देखो फ्रिज के अंदर रख दो जाओ फोर है ना हैप्पी चलो से गुड नाइट एवरीवन फ्रिज के अंदर रख दो जाओ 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 बादाम only 4 आपके से खाया जायालै बेखौ जाहोबाबो मा होननो with that said good morning everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ दिनै जाहैबाय शुक्रबार ओमफ्राय मैयानि फैनायफ्रा नै गामिनिफ्राय अमाया ओरैबायदि मैखुन बेरबाय ना मा होनबावनो गुड मर्निं गाबोन रा पोहा जागासिनोलै ब्रेकफास्टआव ओमफ्राय आंहा अफिसाव ओंखारलांनांगौ दसेनि उनाव कर'ना जानाया 2 मासनि बारबायना दा ओंखायनो भेक्सिन लानानै फैनोसै अफिसाव थांनानै थान्दा लाग्रा बोथोरा जोंना थान्दा जाथारबायलै मानोबा सयथिबो बेबादि नंथ्रामोन मोनायाव जा थान्दा जाखायो आयु फुङाव सिखारबाबो गोजां बोथोरफोर बादि मोनलायलायो लेट जाबाय थांनोसै स्पोर्ट्स क्लास जागासिनो चलो बाय मेहर बाय चलो पुरा बोसोरसे जाखाबायमोन अफिसाव थांनाया दिनै भेक्सिननि नामै बेनि बाहानायै अफिसाव थांनो मोनसिगोन थांना नायनोसै माबायदि जागोन हाबाब बोसोरसे जाथारबायमोन 10-11 किलोमीटरल' किन्तु 1 घन्टा लायो ट्राफिकनि थाखाय दिनै नायनोसै माबायदि जायो ट्राफिकआ मोसौ नायगोन मोसौफ्रा बे जाहैबाय BTM लेक रडजों थांगासिनो ओमफ्राय जोंनि अफिसा जाहैबाय बेलान्दुराव सालारपुरिया सफ्ट जोन जाय बेंगलराव थायो बेलान्दुर साइडथिं बिसोर मिन्थिगोन दां एकदम पेट्रल पाम्पनि नेक्स्टआवनो ट्राफिकआ दा बेखे नायगोन संबा गोलाव मा होननो बे नायसाय मेट्र'आ जोंना जाबोगासिनो जाबा हामसिगौलै एसे ट्राफिकफोर खम जागोन सार मोनफैबाय ओमफ्राय लामाया एकदम सलथार दिनै ट्राफिकबाबो सहैसिगोन थाबनो दिनै बे आउटार रिं रडआव दङ दा जाय चेसाराव थायो दिनै आंहा न'निफ्राय अमा सौफैनायजों होख्लायनोसैलै सानावथ' जानाय नंला मोनायाव नायनांसिगोन होख्लायनोसै हागुजिबो फैदों हागुजि अफिस सिङाव हाबफैबाय किन्तु अफिस सिङाव ब्लक खालामनो मोना केम्पासाव ओंखायनो बन्द दोनथ'नोसैलै रायजोफोर दाहाय भेक्सिन होखांनानै नोंथांमोनाजों लोगो मोनफिनगोन बेनो जोंना अफिसा सालारपुरिया जब जन होनो बेलान्दुराव थाङो भेक्सिन होखांबायलै न'आव थांफिनगासिनो
दासिमथ' जेबो मोनथ'वाखै उनावसो माबाफोर मोनबाय बायो नामा ओरैनोथ' अबजारभेसनाव थादोंमोन आधा घन्टा ओमफ्राय जेबो मोनासै सानाय मानाय जेबो जाथ'वाखै कभिसिल्डसो लादोंलै कभेक्सिन गैया जेराव अफिसाव जोंना फ्रियाव होनाय नालाय ओंखायनो कभिसिल्डसोमोन बियो अपसन गैयामोन एम्पायर थांबाय एम्पायर सोर सोर एम्पायराव जायालै शादी का बिरियानी गोगोमथार एम्पायरना नैबाव सेन्ट्रेल मलाव टार्निं लानो बावबायलै सयथिबो नै आगोलावसो थांनांसिगोन जोंनि केम्पासखौ देखायनि आं नोंथांमोनानो बायरानिफ्राय बे अपोजिट साइडआव दे बेनो जाहैबाय जोंना अफिसा ओमफ्राय ओरैथिं दङ माइक्रसफ्ट बै बिल्डिङा जाहैबाय माइक्रसफ्ट ओमफ्राय एकदम जोंनि अपोजिटआवनो खाथियावनो सोरबा सोरबा सोंहरदों बेंगलराव खुलिजोब्बाय नामा जेबो बन्द लकडाउनफोर गैला नामा होननानै दा खुलिनायाथ' गासिबो खुलिजोब्बाय 50% केपासिटियाव नोङो फांसन खालामनो हायो अफिस रेस्टुरेन्टसफोर पाब्लिक प्लेसेस मलफ्राबो खुलिजोब्बाय जोंना पार्क थार्क बेरायनो हायो दा जेबो रेस्ट्रिक्सन गैथ'ला दामानि बर्थमान ओमफ्राय उनावसो मा जायो नायनोसै दाथ' सिटुवेसना थिगैनो दं बेंगलराव गाज्रि नङा लामाफ्राव बांद्राय स्पिडआव दा थांलाबायोलै आरो दस्राखौ साखोनाय नुयोबा नों दा साखोलाबाय बिराद भुल आं आगोल थांनो र' लामा हगार बेबादिल' आरामसे नों जेरै सालायदों बेबायदि सालायबाय था मालायखौ ना फाट्टा खालाम मालायजों कम्पिट दा खालामथार नोङो सालायनायफ्राव साबधानै थांलै रायजोफोर बे जाहैबाय सिल्क बर्ड ओमफ्राय हनै मेट्र'नि कनस्ट्राक्सना बाव मोनसे स्टेशन जागोन मेट्र' स्टेशन जागोन नानी मोना दिनै हिंदी क्लास जागासिनो हैं इनू आ से क्या होता है पापा बताओ पापा देखो ये है और ये अंदर घुसा यहाँ से है आ से अनार आ से आम ई से इमली ई से ईख ऊ से उल्लू ऊ से हाँ ऊ से कैमल ऊंट ऊंट हाँ सीखना ठीक से ठीक है मैम सिखाएगी आपको What's it like to hold his hand when he tells you that you're all he wants and it's midnight?